Hello my family, welcome खालामबाय गासैखौबो आंनि मोनसे निउ भिडिअ गाइस फाइनाली आङो दिनै रायलायनो फैदों जोंनि बर' गार्ल्सफोरनि माने कन्टेन्टखौ नागिरना मोना कन्टेन्ट नागिरना मोनालासिनो जानला मोनला कन्टेन्ट बानायलाबायनानै भाइराल जानो नागिरनाय आरो फेमास जानो नागिरनाय आरो बे भिडिअखौनो होनगोन रस भिडिअ सबनिफ्राय सिगाङाव नोंसोरनि सिगाङाव गासैनियाव माने थेंक इउ सो माच माने नोंसोर बे चेनेलखौ माने बहुत थाबैनो 1K खालामनो हानायनि थाखाय आरो बिदिनो उनालासेबो नोंसोर बे चेनेलखौ माने बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै गासैनियावबो माने आसा खालामनाय थाबाय आरोना बुंनो थाङोबाथ' बिदिनो 1K थांबायबा गाबोन लासे 2K 3K 4K 5K 100K लासे जोंनिया सिलभार प्ले बटन मोनबावबाथ' आरो उनाव आरो गोल्डेन प्ले बटननिबो चान्स दङ ना बेनिखायनो नोंसोरो गासैनावबो माने थेंक इउ सो माच आरोना बिदिनो बहुत थाबैनो 1K खालामनो हानायनि थाखाय आरो बेजों लोगोसेनो बुंनो थाङोबाथाय उनावबो बिदिनो माने 1Kनिफ्राय 2K लासे बिदिनो खालामलांबाय थागोन होननानै गासैनावबो आसा खालामनो थाबाय आरोना थ' बिदिबाथ' दिनै भिडिअखौ थाबैनो स्टार्ट खालामसै मालाया बाथरुमाव एल'ला एल'सि भाइराल जादों मालाय थैबानो आंबो थैफानाय मालाया बुरु खिबानो आंबो बुरु खिफानाय नाय दिनैथ' रायनाय खोनाखागोन आं ओरैनोबाबो दिनै न'आव गैखाया न'आव भिडिअ बानायखायाखै आं बेलेगावसो भिडिअ बानायफैदों बेनिखायनो रायनाया एसेबाबो थाखागोन मानोना रायथावाबो नोंसोरनि सिमायानो बारखाबायना बेनिखायनो रायनायखौ खोनाखागोन मालाया भाइराल जाबाय दा आंहासो दाय जाबाय मालाया भाइराल जाबानो खि आंबो भाइराल जागोन नामा मालाया बाथरुमाव एल'ला एल'सि भाइराल जादों मा लोरि बेगर बियो भाइरालनि बाथ्रा नङा नामा बि एल'ला एल'लि होननाया माबा बियो गाज्रि बाथ्रा नङा नामा बि भाइराल नङा नामा नोंसोरबो मालायनि भाइराल जाफानायाव नोंसोर निजेनो भाइराल जानायाव हाबफा फैदोना आरो बिथ' भाइराल जानायनि गोनांखा आरो नोंसोरनि कन्टेन्टआथ' ओरैबायसा माने दसेबो सानस्लाबालासिनो डाइरेक्ट बबेबा थांनानै बबेबा खिनियाव केमेरा लाबाय नोंसोरनिया बे बाथ्राखौ गाज्रि गाज्रि फंनैसो होनबाय बेनोआनो कन्टेन्ट जाहैबाय आरोना मालायफोरा ओरैबायसा सानो सानसेयाव हरसे साननानैसो मोनसे कन्टेन्ट बानायनो हायो आरो नोंसोरनाथ' बबेबा मोनसे हाग्राबारिफोरखि थांबाय बबेबा साइडआव थांबाय न'निफ्राय एसे गोजान जाबानो नोंसोर बै केमेरा लाबाय डाइरेक्ट गाज्रि बाथ्राखौ होनखाबाय डाइरेक्ट बेनो मोनसे कन्टेन्ट जाहैखाबाय मालाय थैबानो आंबो थैफानाय मालाया बुरु खिबानो आंबो बुरु खिफानाय मालाया हासुबानो आंबो हासुफानाय बे नामा मानसिनि जिउआ जाम्बा जाम्बिफोर नोंसोर नेबाय थादोंबालाय नेबाय था मेगनफोरखौ एसे मेगनफोरा पावार खम गाज्रि दङबा डक्टरफोरनियाव नायनानै लाखा ससमाफोरखौ गाननानै लाखा नै ओरै फुवार जुम खामि नायनो मोनगोन आंबो बाथरुमावफोराव बेफोरबायदि भाइराल होगोन नेबाय था दे लोगोफोर आंनि भाइरालखौ नेगासिनोबालाय सोरबाया भाइराल जाबाय आरो आंनिबो भाइराल मोनगोन होननानै नागिरबाय थादोंबालाय नेबाय था नै ओरै जुम खामि नायनो मोनगोन सनाफोर नाय बाथ्रायाथ' एसेबाबो बेलेगानो थांखाबाय आरो नोंखौथ' जोङो भाइराल जागोन होननानै सानसेबाबो भाइराल जागोन होननानै मिथिखायो आरो बेफोरबायदि भाइराल जानायखौथ' आंखौ 100आव माने 100%खौनो दोननो हायो नों भाइरालखौ जाखागोन आरो नेलायनाङा नों माने सानसेबाबो जोंनि मबाइलाव ओरैनोबाबो नुजाफैखागोन बाट थेवबो आइ एम वेटिं इउर भाइराल भिडिअ नायनो नेया नायमारनो दा खोनागोन नायमारनो दा नै खायफानोसै आङो नायमारनो नै मोनसे फाथोबा नालाय लोरि बेगर बिलाय मा लोरि बेगरनि कन्टेन्ट जाखो बिलाय कन्टेन्टनि नामाव माथो लोरि बेगरसो बिलाय नोंसोरनो इमान गाज्रि बुंनो हायोबाथ' नोंसोरो दा आंखौ बुंलायगोन माने रस भिडिअ बानायनाया नोंनियासो बांसिन बया जायो होननानै आं बिदिखौ माने बुंखानांगोन रस भिडिअ बानायग्राया माने रस भिडिअ बानायग्रानि खुगाया ओरैबायसा जानांगोन माने बिसोरखौ माने एसेबाबो माने गोसोखौ बया मोनहोनानै बेफोरबायदि भिडिअ बानायनो गोसो गैयै खालामनो आरो नोंसोर बेखौ नुग्रा नुवाखै माने बेखौनो नायथारसै नामा होननायाथ' बियो गाज्रियावनो माने भाइराल भिडिअसो थांखायोना बेखौथ' नोंसोरो माने आं बेफोरदि बुङाबाथाय माबायसा बुंनांगौ जेनेबा बेफोरदिखौ माने आं मोजां बुंसै बिसोरनि गाज्रि खोनासंबाय थानानै मोजां बुंनो सानबाबो ओरैबायसा साननो हायोदि खुगाया माने बिसोरनि एसेबां गाज्रि भिडिअखौ आं मानो मोजां बुंनो मा बिसोरनि गाज्रि भिडिअ दे आब' बेफोरदिखौ बानायनांला नोंसोर मोजां भिडिअ बानायदो आइ आब' मोजांथार नुदों बेफोरदि बुंनोसै नामा आङो लोरे बिराद रागा जोंखां आङो बेफोरदि खुगायानो माने मोजां बुंनो नागिरबाबो आंनिया माने खुगायानो बेफोरदि भिडिअखौ नुबाना ओरैबायसा रागा जोंखां माने खुगायानो हारसिं ओंखारलांखायो बेफोरदि बाथ्राया नुदों दा बर'नि दख'ना गानबाथ' बिसोर बेफोरदि खिन्थिनो हानाय नङा बेनिखायनो बिसोरो मालाय बेलेगफोरनिखौ गाननासो बेफोरदि बानायो बे बाथ्राफोराल' लेंगुवेजफोराल' बर'फोरनिखौ माने लेंगुवेजखौबो नोंसोर बेफोरदि भाइराल जानोबा माने बेलेगनि भइस बानाय बिदिनो नोंसोर माने बेफोरदि बर'नि लेंगुवेज बानायबाय गानग्राफोरा बेलेगनि जाबाय ओमफ्राय बर' हारिया बदनाम जासिगोन बेयावनो आरो बे बाथ्राया नङा बे बाथ्रायाथ' राइटखा 100%निबो बारासोबाव 200% होबावनायसो बे बाथ्रायाथ' ओंखारथारगौ अलरेडि थ' बिबार माव नेक्स्ट कन्टेन्ट नायबावनोसै नेक्स्ट कन्टेन्ट आरो माबायसा जायो माने जावथावा बेखौ नायलायनोसै नाय लोरि बेगर नाय मेगनखौ बेसे मोजाङै नाय बेथ' माने बिराद मोजां भिडिअ माने बिराद मोजां कन्टेन्ट आं दानि माखौथो बुंखो माने बबेबा साइडआव केमेरा लायोबानो माने मानसि गैयैल' जानांगौ जायगाफोरा अब्लानियानो बिसोरनि कन्टेन्टआ ओरैनो ओंखारलांखायो आरो साननैसो थानानै बिसोरनि कन्टेन्टखौ नायबानो जाबाय आरो 2050सोआव नायबानो जाबाय बिसोरनि कन्टेन्टखौ बिसोर बुरैनायबावथ' आरो बिसोरनिखौ भिडिअखौ नायै जोंनि बे उननि जेनेरेसनफोराबो ओरैबायसा जागोन माने सैमा अमाफोर बायसासो जालाङो माने ओरैनो डाइरेक्ट खुला खुलि माने
खुला खुलि डाइरेक्ट केमेरा लाबाय खुला खुलि डाइरेक्ट सैमा अमाफोर बायसा डाइरेक्ट जालांखाबाय बेबो मोनसे कन्टेन्ट जाहैगोन ना बेफोरथ' अलरेडि कन्टेन्ट जाखागोन बिसोरनि दानो बे 2024आवनो बेफोरदि बानायदोबा उननि जेनेरेसनफोरखौ नोंसोर नायबानो जाबाय डाइरेक्ट खुला खुलिसो जाहैगोन जों नुस्लाबनाय नङा खोमा दे खिन्थु होमबाबो थ' गाइस बिदिबा दिनै भिडिअ'थ' बेखिनियानोमोन आइ होप कि नोंसोर दिनै भिडिअ'खौ एसेबाबो नायनानै मोजां मोनदों जानांगौ गाज्रि मोनदों जानांगौ बिदिबा नोंसोर भिडिअ'आव दासिमालासै दंबा लाइक खालाम आरो चेनेलाव जायफोर गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय आरो जायफोर आरोबाव नायबाय थानो गोसो जाबावो माने बिसोरो माने बेलेगफोरनोबो शेयार खालामना होनो गोसो जायो शेयार खालामना होबानो जाबाय नोंसोरनि मोजां लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय गाज्रि लोगोफोरनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे जेरावबो मोनहैयो नैबे फेरबायजा भिडिअ'आ आरो बेजों लोगोसेनो बुंनो थांबाथाय बिसोरनावबो मोनहैथारनांगौ बेनिखायनो नोंसोर शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय बाखि मिलते जल्दी नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए गुड बाय।